कार्बि आंलंआव गिख्रंथाव दावहारु बिरखं जाब्रबथाय सुखय 30 बिरखं जाब्रबथायाव अबथिरा जिउ खहा स्क्वाड्रन लिडार अनुज आरो फ्लाइट लेफ्टिनेन्ट पुरभेज दुराकारनि खान्थि बायदियै फोसावबाय पाइलटनि थैनायनि खारिथि थैनाय पाइलटनि नखरनो दुखु फोरमायदों अख्रां फायखिया जाब्रबथाय थिलियाव बोखांबाय सानै पाइलटनि खामग्लिलांनाय देहानि थुख्रा कार्बि आंलंनि हाग्रा गुदुआव जाब्रबथाय जायो भारतारि अख्रां फायखि गोहोनि दावहारु उरां सिलिंखार जानाय SU-30 MKI नि बोखांनो थाखाय सखिहलायाव बाख्लायदों IAF नि हेलिकप्टारजों जाब्रबथाय थिलियाव नुजाथिदों भारतारि अख्रां फायखिनि गोजौ खोलोबनि बिबानगिरि गोदान थाखोनि जोनथोर एबा गोनां आइजें आइला लानानै नुजाथियो रैखाथि खालामग्रा रोंगासिनो दोलोआ आरो दिनै कार्बि आंलंआव गिख्रंथाव दावहारु बिरखं जाब्रबथाय सुखय 30 बिरखं जाब्रबथायाव थैदों सानै पाइलट थैबाय स्क्वाड्रन लिडार अनुज आरो फ्लाइट लेफ्टिनेन्ट पुरभेज दुराकारनि কিলো 7:40 আমি ইয়াৰ পৰা ওলাই গলো হঠাতে 7:40 আহিছে যেতিয়া আহিছে গাড়ীখন জলি আহিছিলে বগিজানৰ ফালৰ পৰা তাৰ পিছত আহি এফালে ব্লক ফালে গুচি গ'ল ব্লক ফালে গুচি আহি ফেলে তাৰ পিছত এনেকে ঘূৰি গ'ল বস্তুটো ঘূৰি যায় বাহত খুন্দা মাৰিলে মাৰি ওপৰতে জ্বলিছে বস্তুটো কি তলত ইমান জ্বলা নাই একদম চিন্ন বিচিন্ন হৈ যায় মাংস টুকুৰাবিলাক